हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय ओमफ्राय लोगोफोर दायो दसे दुब्लियाव माने बेरायफैलायबाय आरो मनि बिमाजों आंजों नै बिथिंजाय नै बिमाजों आंजों माने दैलां मोनफैबायना लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव फिन देग्लाय माइ गायनो थाखाय एसे थियारि खालामदों आरो बारा बुरजा नङा एसेल' बोराय बुरि सानैजों जानायनि आदार बुथुमखानांसिगोन बोथोरा मोनफैलायबाय नालाय दा बोथोर बायदि मावाब्लाथ' आरो फिथाइखौबो मोननाय नङा दा दिनै नैबे हाखौ हालेवगोन आरो बेखिनिखौ एवगोन बैनिफ्राय ओरैजे ओमफ्राय बिथिं बैसिम दा दसे उनाव ट्रेक्टरखौबो लिंबोखाबाय दा दसे उनाव ट्रेक्टराबो मोनफैगोन आरो ओमफ्राय दा एसे मनि बिमाजों आंजों बैथिंजाय औवा दालाय एसे गोलैना दं बेखौ बोस्रांनो फैग्रोबाय जोङो बोथोराबो बिराद अखा दिनै नै अखायानो हागासिनो दामानि गुवाहाटिफ्रावथ' आरो गोगोम दैफ्रा लोमसावलायबायना जोंनियावबो देरदों दैमाफ्रा बहुद देरदों मानामुनि ओइनै मनि बिमायाथिंजाय फुरा रेडि आसोल बोरै खबर सबर बरिया सिखा खंखाय लाबाय बिथिंजाय साथा हमनानै फैबाय बोराय बुरि फुरा दुब्लि बारियाव ओमफ्राय बेरायफैबाय बेयाव नाहरनांगौब्रा ओमफ्राय बबे बबे जायगायाव माइ गायनो रेडि जाखो फुरानाफ्रावथ' दा गायबायानो खोमा जोंनियाव एसे लेट जायो एसे गदाय गायबाबो माने सिजोनाथ' बिदिनो भाद्र मासफोरसिम आरामसे गायजायो नालाय थेवबो माने जेसां एडभान्स जायो जेसां गायनाया मोजां लागायलायबाय अखाया गोगोम गोसा हालायबाय हायाथ' मोनफ्रामखानाय नै फिनसे एवस्रोबानो जागोन आरो बियो फिनसेल' एवना लागोन बेखिनिखौ ओमफ्राय गायखालि फिनसे जागोन गेजेराव फिनसे माने फिनथामसो एवबानो गायजासिम जागोन आरो फिनिशिंआ औवा जेंसि दालाय माबा माबि दंजोबो बेखौ दा एसे साफा खालामनांगोन जोंना बिथां बर'आ होगासिनो नै नै टफिया मोजां माथो नोंना फबजिल' नुखादोंलै नै दा रड साफा खालामनांगौ नैबेखौ ओरैजाय एवजेनबाय गायजेनसिगोन नै एवग्राया बिथिंजाय ओरै फारसे होदो इनिफ्राय होदो गोगोम लागायदो खालामनानैबो जागोन मोनखाबाय माथो एवगासिनो नै ट्रेक्टरा ओमफ्राय मोनां जाबायानो फिनसे एवनाय आरो बियो माने फिनसेयावनो मोनां जायो खिन्थु फिनसेयावथ' गायजाया नालाय फिनथाम एवनांगोन गायसान्दि दिनै खारायबाय नेक्स्टआव एवगोन ओमफ्राय आलि खोगोन दा नेक्स्टआव गायनायनि जाखासिगोन आरो दा फिनसे एवनायाव माने मोननाय बायदि कन्डिसन जाना दं आरो नै मोननाय बायदि जाना दंखायो हाग्राफ्राबो बारा गैयाना फुरा लांदांखा एसे थाब मोनो आरो ओंखायनो बैथिं माखासे दंफैयो नायग्राफोर ट्रेक्टर हालेवनो लांफैग्राफोर दं बिथिं ना नै दुब्लिनि ना हरलाय देखायलाय मा ना बियो ओरैजाय दैबारियाव नाबो हमगासिनो नाबो ओंखारदों माफा मानै नै लांदां जाबाय लागायगासिनो ना हमगासिनो प्लास्टिकआ दा मबाइल सोआ नोङो लागायदों एवगासिनो ना नागिरदों ना मोनदोंना मोनाखै खांख्राइ नोंलाय मा मोनदों बोरो गोदोनि ना मोनगोन इयाव मोजां नायबा ना ओइ खांख्राइया नै इयाव मासे खांख्राइ बायदिसिना ओंखारदों बे दैया बुरजा जाना थानाय ना बेयाव ओमफ्राय ना खांख्राइफ्रा ओंखारो आरो ओइ नै मासे मा बुस्थु बेलाय खुसिया खोमालै दाबोगार खुसिया हा खुसिया फिसा खुसिया लागायदों दे लोगोफोर दैखौ थेदों र' रानना होनांगोन ना दैखौ ओरैबारै माने बेयाव स्ल' जानांगोन बैयावबो थांनांगोन ना दैया
दा बेखौनो मावगासिनो आरो दसे दिनैसो खारायनायल'सो मेंबाय एसे मेंदों मोजां मोनदों नै हालेवनानै नैबेखौ एवनो नागिरदोंमोन थारायबारिखौ गोदोबाय दा जारला बोखांदोलाय दा ओमफ्राय नै बेबायदि गोदोना थाबाय माने बेर बायदिना बेयाव जायगाया गाज्रि गोदोबाय नै नांगोलाबो हासुबाय साखाया खावसे रिङा एसेल'सै बेनि बोखोनो थाखाय दा माबा बानायगासिनो खुन्थाजों दिरुंजों माजों दायो गिदिंदोंसो माथो जागोन जर लागाव गोथाव दावखोबायसो माथो ओइ बरिया हाबाय बेबायदि बोखाङो आरोना ट्रेक्टर गोदोनायनि बोखांनायनि फर्मुला बियो ट्रेक्टर थिखोनायनि फर्मुला बियो नै माबायदि इजियाव फासिबाबो थिखोनो हायो बेखौ जाय ट्रेक्टरखौ सालायबाय थायो बेसो मिथिसिगोन आरो आंथ' माबायदि थिखोनोसो सानदोंमोन नै जि बरिया गाखोबाय बेबायदि हो जायफोरा ट्रेक्टर सालायो सोरबा रोङाब्ला बिदि खाना लाबानो जाबाय बरिया आंनि एवनाया जोब्बायानो ओमफ्राय बेलेगफ्रा एवगासिनो आरो एसेल'सो नालाय एवखांबायानो बेबायदि जाबाय एवनानै मोनां जाजोब्बाय गायजासिगोनसो बरिया ओइ दबा खनायाव मा खालामदों नोंला मावनांगौ समाव